इउटुबार बिथांखौ जोङो बरायबाय लोगोसे दुलाराय रायजो राजा बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो खुलुमहरबाय आरो अननाय सिबिनाय जासिहरबाय लोगोसे जोंनि दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोनखौबो आङो खुलुमनाय जासिहरबाय दिनै बे फुंबेलायाव जोङो बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों दा आं श्री अमर सिंह ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम आरो जोंनिनो दतमा ओनसोलनि रिटायार्ड हेड टिचार जयमती बसुमतारी बायद' आरो जोंहा अरुणाचल प्रदेश पुलिसनि रिटायार्ड साब इन्सपेक्टर कुम्ब ब्रह्म बिथांमोनहा जोंनि सिनियर सिटिजेन्स फरामनि कर्मी दा जोंनि आफादाव बिथांमोनहा खामानि मावफायो दा जोंनि दिनैनि बे प्रेस मिटनि जाहोना बेनो जे गाबोन 1 अक्ट'बराव जोंहा बाक्सा जिल्लानि सिमला दावधारायाव जोंनि 1 अक्ट'बरखौ observance of International Day of Older Person लोगोसे 1 year बा बोसोरारि जोंनि कन्भेनसन हिसाबै जों बेखौ बोसोर खुंबोदों दा गाबोन 1 अक्ट'बराव सिमला दावधारा बाजारावहाय जोंहा गिदिर मोनसे प्रग्राम माने सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन दा बे खुंफुंनायाव जोंहा गासै 10टा जिल्ला दङ परबतजरा जिल्ला दङ गसाइगाव जिल्ला कमिटि दङ क'क्राझार जिल्ला दङ चिरां डिस्ट्रिक्ट दङ बाक्सा डिस्ट्रिक्ट बिजनी डिस्ट्रिक्ट सालबारि डिस्ट्रिक्ट गुवाहाटी डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा दासिम जोङो 10टा डिस्ट्रिक्ट दानो हाबाय दा बे 10टा डिस्ट्रिक्टनिफ्राय खमैबो 20 जन जोङो बे गाबोननि सानसेनि हाबाफारि observance of International Day of Older Personआव जोङो बाहागो लाफैनो हांख्रायहरदों आरो बिनि बाराबाबो 20 जननि बाराबाबो माने खुनु बाहाय आपत्ति गैया जाय जेसेबां हागौ डिस्ट्रिक्टफ्रा बेवहाय फैनानै बाहागो लाफैनो हागोन दा अलमस्ट जोंहा 3 टीम जाबाय गाबोननि बे हाबाफारिया बेवहाय जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जों दे नमस्कार लादों जोंनि 60 बोसोरनिफ्राय बारा 60 years and above जेसेबां बोराय बुरै दङ जोंनि जेसेबां गासिबो जिल्लानि बे बैसोगोरा नोगोरारि बिथांमोनहा गाबोननि सानाव जाहाथे सिमला कक्लाबारि ओनसोलनि दावधारानि बे सानसेनि हाबाफारिनि प्रग्रामाव जाहाथे बाहागो लाफैयो जों बेखौ जोङो सेन्ट्रेल कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दा आङो फंनैसो बुंबावनो सानदों जोंनि बे अल बड' सिनियर सिटिजेन्सनि जोनोमखौ आं नोंथांमोननो बुंगोन थांनाय 2022नि 30 सेप्तेम्बराव जोङो बे आफादखौ बिजनीनि रैमाली एकाडेमि कलेजाव बिनिनो बिगोमा कलेजनि बिगोमा बिथां राजेन बसुमतारी जाय बिथाङा राइटार्स एकाडेमिनिबो प्रेसिडेन्ट बिथांनि बानजायनायाव बिथांनि रैमाली एकाडेमि कलेजावनो जोङो जोंनि बे अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामखौ 2022नि 30 सेप्तेम्बराव जोङो बेखौ गायसननानै लानो हादों आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं श्री अमर सिंह ब्रह्म आरो आफादगिरि हिसाबै डक्टर मंगल सिंह हाज'वारिखौ लानानै आरो डक्टर दिननाथ बसुमतारीखौ वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै दानानै जोङो 3 बोसोरनि थाखाय बे आफादखौ दानानै लानाय जादों बे 3 बोसोरनि गेजेरावनो जोंनि बे आफादा खम समनि बिथोराव गोबां खामानि जोङो मावनो हादों आरो बिनि गेजेराव रेजिस्ट्रेशनबो अलरेडि आसाम गभर्नमेन्टनि ससाइटि रेजिस्ट्रेशन एक्टनि आइननि दारै बेखौ अलरेडि रेजिस्टार खालामनो हाबाय आरो जोङो बे 2022नि 30 सेप्तेम्बराव दाखांनायनि अखानायै 1 अक्ट'बरावनो जोङो बे इन्टारनेशनेल डे अफ अल्डार पार्सनखौ जोङो ओइदिननो बिजनीआव खुङो अखानायै आरो ओइदिनखालि 3 85 बोसोर 92 बोसोर 80 बोसोरनि 3 बैसोगोरासिन सुबुंखौ जोङो मान बावनो हादोंमोन थिग बेनि नेक्स्ट इयाराव जोङो 2023नि
1 अक्ट'बरखौ जोङो बिजनि ओनसोलनिनो माख्रा फातखिगुरि हाइ स्कुलाव जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंनो हादों आरो बेवहाय जोङो मोनसे सबिनेर बिजाब दिहुनदों आरो बे सबिनेर बिजाबखौ जोङो रुंसारि आसामनि सरकारनि एसिएस लेन्ड एन्ड रेभिनिउनि अफिसार सोरगोआरि फुलिचरन बसुमतारी बिथांनि नामै जों बावदों। दा बिनि नेक्स्टआव 2024आव गसाइगावनि बे हाब्रुबिलाव थानाय बे जेनाखि कमिउनिटि हलमोन बेवहाय जों थांनाय 2024नि 1 अक्ट'बरखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो हायो आरो बेवहायबो जों मोनसे सबिनेर दिहुननाय जादोंमोन आरो बे सबिनेरखौ रुंसारि आसामनि मेडिकेलनि डाइरेक्टर डक्टर अचिन्त्य रुप बसुमतारीनि मुङै जोङो बावनाय जादों। देग्लाय 2025आव गाबोन बेयो जानो थांगासिनो दङ। बेवहायबो जोङो जोंनि बे सबिनेर एबा मेगाजिनखौ 3 सुबुंनि नामै जोङो बावनो नागिरदों आरो बे 3 सुबुङानो जादों एबसुनि फार्स्ट प्रेसिडेन्ट रुंसारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि नामै जोङो बावगोन। सेकेन्डआव बे कक्लाबारि ओनसोलनि माने खगेन बर' बिथांनि नामै बावगोन आरो सासेया जाहैबाय जोंनि बे सालबारि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारिनि बिफा बिथांनि नामै जोङो बे मेगाजिनखौ बावगोन। दा दिनै बारा गोलाव खोथाखौ आं बुंनो सानाखै, जायखिया जोंनि बेवहाय गासै 10टा डिस्ट्रिक्ट जों दासिम डिस्ट्रिक्ट कमिटि दानो हाबाय। मोनसे साब डिभिजनखौ जों मोनसे डिस्ट्रिक्ट हिसाबै लादों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट, गसाइगाव डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, बिजनी डिस्ट्रिक्ट, सालबारि डिस्ट्रिक्ट, गुवाहाटी डिस्ट्रिक्ट, उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट कमिटि बिथांमोननिफ्राय आङो गासिबो बैसोगोरा सुबुंफोरखौ बर' बैसोगोरा सुबुंफोरखौ बाहाय बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। आं मिजिंथिदों जोंनि बे गाबोननि हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंनानै थाङो, जाहाथे खुनु धरननि गाज्रि जाथाय जाहाथे बेवहाय जाया आरो सान्तिपूर्ण भाबै जाहाथे जानानै थाङो। बाहाय कक्लाबारि ओनसोलनि सिमला ओनसोलनि गासिबो रायजो राजाखौ आङो सान्तिपूर्ण भाबै मदद होनो थाखाय आङो खावलायबाय। लोगोसे कक्लाबारि आरो सिमला ओनसोलनि दाउधारा ओनसोलनि जेसेबां बैसोगोरा बिथांमोनहा लाइजाम मोनाब्लाबो बाहाय जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो, आं बेखौ आंनि गोसो सिंनिफ्राय गोसो गोथारै नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। एसेयावनो आंनि बे प्रेस मिटखौबो आङो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।